गसाइगावनि श्रीरामपुराव गोबां बिबांनि गांजा हमदों। टाटा साफारि भिआइपि गारि सिङाव सिखोमानानै लाबोदोंमोन गांजाखौ। गांजा फालांगि खालामनाय टाटा साफारिनि नं UP53 AV6719 सौरभ प्रताप सिंह आरो दिपु कुमारखौ खाबाय पुलिसआ। सानैनिबो न'आ उत्तर प्रदेशआव होननानै मिन्थिनाय जादों। टाटा साफारियाव गासै 96.445 केजि गांजा मोननाय जादों। हमजानाय गांजाखौ रङियानिफ्राय उत्तर प्रदेश फारसे लांगासिनो दंमोन। गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार डेकानि स्रोद सुलुंनि गेजेरजों दिनै फुंनि समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव हमनो हायो। गांजानि बेसेनखौ 10 लाख रां जागोन होननानै मोनथिनाय जादों।